हामबाय सिनि खक बुखक सिनि बुमा बदलनि खकते सिंखानाका सिनि तिप्रासानि जे जोंजाल एबा टेक्टमानि तंमानि जों हानि बसाङैबो जों सातक जागै हारां पिनां ख्लायजागै तंमानि बुनि दफाबाय आबनो आबा हायकेना जों तै खरकसानो जों सिंपिनाय एबा अनुकुटी डिस्ट्रिक्टनि सेन्ट्रेल भाइस प्रेसिडेन्ट बाय जों त्रिक त्रिक कक सालाजनि साइटकनाय आं केमेरामेन न कयनाय अनुकुटी डिस्ट्रिक्टनि सेन्ट्रेल सेन्ट्रलनि भाइस प्रेसिडेन्ट आदंजुग बाय पुलानो लामसुगो बाय सिनि दिल्ली कक्टनो हामबाय नारंनो दिल्ली कक्टनो मेसेज ताम तंनाय जे लुकुरकनो माहायके जे सिनि तिप्रासानि 70 इयर्स काय थांगा सिनि तिप्रासार हानां पिनां खायजागै दङ बयबे सादक जागै दङ निजिनि हाव तंगै निजिनि सानथाय मानिया मानथाय मानिया माहायगै दङ नों आबनो तुइ तिनि सागनि तंथंमु चामु नक थाय खिबि वइसं नों तिनि दिल्लीयाव थांगै दङ जन्तर मन्तर बुबाग्रानो तुइ दुलुंबाय आबनो तुइ सागनि कष्ट हिन्जाबो थांगै दङ लुकुरन ताम मेसेज नामो जों माहायके जे सागनो कष्ट वइ दङ जे जों बुबाग्रानो तुइ दुलुंबाय ग्रेटर तिप्रालेन सक्सेस मानन हने आमाके बोमाके कजाना मुसुं लुकुरनो कथेर लुकुरनो कजाना मुसुंगो सुं सागनि कष्ट हिया चिनि बसा बुतैनो खुं हुकुं खिबि वइ सुं ताबो दिल्लीवो रुवानारि लाई दङ तामनि हिके एक्चुअली अबनो सुं गिलासा राजनीति बै तुइदुल जागय असुक समय 70-75 बছर थांका सुं सातक जागय चिनि मानथाय मानिया सुं सातक पितक जागै दङ बिचार मानिया आबनि बागैनो तिनि सुं बुबाग्रानि बिसिं तुइ सुं यगनानि मुसुंगय सालसारे सुं चिनि मानथायनो सानै मानो सालसारे सुं चिनि हावा चिनि सादिनो तंग मानो आबनो वान सुगलायै थानसानि बिसिं तुइ चिनि मानथायनो चिनि तंथायनो चिनि ककनो चिनि खरांनो सुं केन्द्रआव पुस ख्लायनानि हिनै जतो तिप्रा सारक थानसा ख्लाय फायलाय दङ आं तैबो मेसेज दिनानि मुसुंगो जे फायमायारक ताबुकबो थानसानि बिसिंगो बरक हाबै बं बखाव कुरुङै मायारक बरकनो मेसेज दिनानि मुसुंगो जे उमानि उङै थांका दिन कलंमालायै सुं राजनीति ख्लाय फायका सुं ताबुले सिनानि नांखा सुं थानसा इंया हिंकाकै अ हाव सुं कुनु ख्लाय मालिया सुं ताबुक थानसा सेनांसिनाय आगेनि लिडार रक तुइदुलमानि जुदा चिनि बुबाग्रा ब तुइदुलमानि जुदा ब राजनीतिनि बागै फाया सिनि थानसा सुनो थानसा ख्लायनानि सुनो थुमनानि हिनैसि फायो बुबाग्रा थुमपुरुगो सुं बुबाग्रानि बिसिं तुइ थुमजागै सिनि मानथायनो थानसा ख्लाय सानै नाहार लायनानि सिनि नेक्स्ट जेनारेशननो सेफ्टि रि कलांनानि हिनै आं बरकनो कयो फायदि जतनो सिनि थानसानि मारिवो जों थानसा ख्लायै सिनि यगमानो सानलायसिनाय सिनि यगमानो मानलायसिनाय बायनो हंगांगे लास एबा पाइथाकनि सोंमुं दिगोन सोंनाय हंगांगे जों गोबां मादाल बिदाल पार्टी एबा जे नेशनल पार्टी थिं रिजनल पार्टी थिं ख्लाय दङ सिनि लुकुरक हंगांगे जे कांग्रेस हिन्दी बीजेपी हिन्दी एबा सीपीएम हिन्दी जे ताबो हाबाङो जे याक्सि तंनाय जे आईपीएफ टी तै बीजेपी हाबां तंनाय बरनि आ जागाव जों नुगो जे सिनि गोबां लुकुरक पार्टी दाल बिदाल खलायलियो आरो जों ताङै ताबो आगिरगो जों तिप्रा सारनो माके बुमा बदल अंखरमान नुगिया एबा के जों माके हिमलायमा नुगिया तिनि तिप्रामा थाव ताङै नरक बुमा बदल हनै बसकाङो याप्रि सेनानि नांखा तामनि बागै तिनि याप्रि सक्रमै नरक तिनि दल दिल्लीयाव थानानि नांखा तामो सानथायनो थानाय तिनि मेन नरकनि सानमुं तामो अबमानि हंगे नरकनि स्टेप बसकांनि सालगो बम हायरकनाय आबकिसा रुलकुरनो साइखना अबनो बुरैरक जे जागाव बुखारि वै नखरो अ सामुं सक्सेस उंगो तामनि हिंके दुर्गा स्वर्ग राज्यव असुरनो दंस खलायो गिलासा देवगणरक दङ दंस खलायमाया असुरनो किन्तु दुर्गा बनो बयत खलायका दंस खलायका अबनि बागै दुर्गानि लगेव ताबु असुर सब समय हाव खलाय दङ सेम अबा हायनो सुंबो चिनि बुरैरो हंकाय दुर्गानि समान सुं तामु माया तं सुं जतनो खलायमानो चिनि बुरैरो खा नांगै बुचाखा सुं 70-75 बছर गिलासा राजनीति खलाय दङ चिनि बुरैरकनि बिचार माया दाल बेदाल अत्याचार बेबिचार खलायजाक दङ सुं आइन मानिया बिचार मानिया आबनि बागै चिनि बुबाग्रानो सुं आशा खलायै बुबाग्रा सुनो फियकनाय चिनि बुरैरकनो चुबावैबो दङ नायैबो दङ इंगे सालसाले सुं यगनाय हिनै सुं बुबाग्रानि मुक्तिनो नुहुगै बुबाग्रानो खा नांगय तामाने चिनि बुरैरक बोखा नांसुगै अ हानो जों फियक चिनाय हिनै नखमानि कलायखा आबनि बागै चिनि बुरैरक ताइ नगो थुलिया नगो तंलिया दल न याप्रि बारक लायखा
bosang ori khai nong kholai jak chung chini I greater tiprale no manya hingkai je maya chak chung nangkai thui phanari nai burui rok tai bo chung chini man thaina adai khlai nai baini ni sinimo ani sinim hungkai ang Raskandi subjonal chairperson central committee ni vice president Onokoti district ni ani bum hungkai Radamala de Burma luburok norok khnai makana sini Onokoti eba central ni vice president ni khoktui sing khnaka surai sini vice president ni khoktui buskang ni salobrok bongni sanmung eba greater tipraland brok je borok movement no thangui tongo Delhi o borok abono tabu bai eba bisi ni thangui tongo borok abono sanmung manya ke borok ni buskango thuina ke thuirenai hini borok ni smai eba borok ni khatung khaja je borok ni smai tangma tongo buma bodolok ni omahai keno tebo tongo omahai ke dal bidal motha khajak eba yudong ni botong omahai ke sing gorengnai borok bai bo nai tongni norok sini Delhi koktoni bokhaktui